रनिखौ एसेबां नागिरबाय जेरावबो नुवासै लोगोखौनो मोनासै रनिया आंनिफ्राय जोबोद गोजानाव थांखाबाय आं मिथिबाय नङाब्ला बेखौ लोगो मोनगौमोन आं बे एरियायाव गैला खोमा बबावबा हाबखोमानासो दङ साहा दखान माबा दखानफोराव उखैनानै बबावबा हाबनोबो हानाय फैसाबोथ' गैया खोमालै बिनि आखायाव मा मोनजागोन दे बियो दा आखायावथ' बेनाव फैसा गैखाया मबाइलबो गैया मा इसेबां निस्थुर आरो पापिष्टनि खामानि मावदों बेफोरबायदि अन्थाइ बिखानि मानसियासो बेबायदि खालायो खाना मानसि बियो मोनजाया जाया लोङासो रावबो जुदि होआ बिनो अननानै माबोरै थांना थागोन बिलाय मा खालायनानै जागोन बियो बे जौगानायनि थाखायनो बेफोर जाजोबदों बिखौ आं न'आव थांनानै गारा आं बिखौ बिनि थाखाय बेबायदि जादों गासिखौबो बेनो खालायजोबदों र' थांगासिनो आं रनिखौथ' मोनासैनो नोंखौबो गारा आं दिनै जौगामि गुथाल बे आर'नाइ फालिखौ आं नोंनि थाखाय बानायनानै लाबोदोंमोन नों मिथिगौ ना नों बुंदोंमोन नोंनि गावनि आखाइजों आर'नाइ फालि दानानै आंनो दोन होननानै आं लागोन होननानै नाथाय आं दानोथ' रोङा आर'नाइ फालिखौ नाथाय अननानै आंनि थार गोसोनिफ्राय बे आर'नाइ फालिखौ आं हाथाइनिफ्रायनो बानायनानै लाबोदोंमोन आं आर'नाइ फालिखौ दानोथ' रोङा नाथाय गोबां गोसो गोरबोजों अननायजों लाबोदोंमोन आं हाथाइनिफ्राय बायनानै नोंनो होगोन देग्लाय बोसोराव नों फैब्ला होननानै आरो नों गोसोआव दंना गुथाल आंदि बुंदोंमोन आं आर'नाइ फालि दानाय सिखायगोन होननानै फोरोंगोन होननानै आं नोंनि थाखाय गासैखौबो खालायनो हागोन गुथाल नों खालि फैल' आं बेखौबो खालायनो सोलोंगोन आर'नाइ दानाय जि दानाय गासैखौबो सोलोंजोबगोन आङो आंनि आखाइनि गामसा बिहान आर'नाइ फालि मा नांगौ आं गासैखौबो दानानै होजोबगोन खालि नों फैल' गुथाल नों बबाव दंहैयो नों खालि दा फैल' अबे जायगायाव दंहैयो नों गुथाल मानो फैला नोङो मानो खबर गैया नोंनि एसेबां सानजालांबाय नोंखौ नोंजों रायज्लायनो मोनाखै अबाव दंहैयो नोङो मोजाङै दङ ना गैया बैसागोआव फैगोन होननानै नेबाय बैसागोआबो बारलांसिगोन नोंनो गैया मानसिया अबेहाय नागिरना थांनो आं नोंखौ सोरनाव नागिरनो सोरखौ मा बुंनो नोंखौ सानै सानै आं जानो उन्दुनो थानो जेबो सुखुनाय मोनला गुथाल आं खेबफ्रोमबो सेकेन्ड 24 घन्टा नोंनि खोथाखौनो सानफ्लांबाय थायो नों मोजाङै दंना गैया होननानै बयबो गाज्रिसो जाबाय नामा होननानै बेखौनो सानफ्लांबाय थायो आङो गुथाल खेबसेल' मोजाङै दङ होननानै फन खालामब्लाबो खबर मोनोब्लाबो आं गोसोखौ एसे गोजोननाय मोनगौमोन गुथाल जों माब्ला फैफिनगोन गुथाल आं नोंखौ नुनो मोनगोन ना मोनला गोसोआव बेसेबा गिनाय सोंथि दङ आङो मानो खबर गैला नोंनि गुथाल नों माला फैफिनगोन गुथाल जासो मिनि जा नोंनि उदैयाव गथ' दंना बे गथ'आ उखैदों जासो नोङो नों बेबायदि टनाव मानो बाथ्रा बुंदों आंखौ मानो बेबायदि बुंदों नों आंखौ जा उदैयाव गथ' दंना नोङो जासो होननानै मा बे नोंनि जेबो नङा नामा आंनि उदैयाव थानाय गथ'आ नोंनि जेबो नङा नोंनि फंबाय जागोन औ बुंदों आं आंनि फंबायानो जा बिनानावानो जा बेनिखायनोथ' बुंदों आङो That's why I told you सासे हिन्जावनि फिसा जानानै बेबायदि सासे हिन्जावखौ बेबायदि बुंनो नोङो लाजियाखै ओरैनो माथो गियाननि बाथ्रा बुंसे दिनै लाजियाखै नामा नोंबो सानसे समाव प्रेगनेन्ट जागोन आंखौ प्रेगनेन्ट समाव जानायखौ नों बेबायदि मेगन सादों बेबायदि बुंनो हामगौ नामा दुइ नाम्बारि लिसन टु मी आंखौ बेफोरखौ फोरोंनायनि जेबो दरखार गैया नोंहा आंनि फिसाया जोनोमखौनो मोनाखै दानिफ्रायनो सैया नों दानिफ्रायनो जानायखौ नोङो फिसा उदैयाव फिसा दंथ' जासो नोंनि फिसाया उखैदोंना होननानै बुंदों दानिफ्रायनो जाबायानो नोङो जोनोमानो जानो मोनाखै आंनि गथ'आ नंगौ नामा आंनि गोसोआ नोंनि बायदि इसेबां गाज्रि सेवनाय नङा नोंसो सेवफ्लेनाय गय गेसाव एम्फौ देग्लिनाय नोंनि गोसोआसो मा गय सेवनाय एम्फौ देग्लिनाय सेवफ्लेनाय नोङो गेसाव नोङो गेसाव मानसिया उदैयाव गथ' थाब्ला बेफोरबायदि गाज्रि खामानि मावा मोनथिबाय गिनांगौ इसोरखौबो गि नों मानसिसो इसोरखौ गि नोङो उदैयाव गथ' लानानै बेबायदि पापनि खामानि मावनाङा मा मावदों आं मा पापनि खामानि मावखौ आङो मावदों नोङो पापनि खामानि इसोरखौ गि इसोर दङ मोनथिबाय उदैयाव गथ' लानानै बेबायदि पापनि खामानि दा मावसै नोङो रनिखौ होखारहरनाया नोंनो आंनि पापानि खोमाखौ बुंहोदों नोंनो गासिबो दायनिगिरिया नोंनो खालायजोबदों गासिबो आं आंनि पापाखौ मिथिगौ पापाया बेबायदि मानसि नंखाया अनफावरि गोसोनि मानसिसोखामोन नोंनो बिखौ लागाय रनिनि बागै लागाय आंनि बागै लागाय बेबायदि खालायदों नोङो रनिखौ होखारहरदों नोङो
हामा बेबायदि मिथिबायना उदैयाव गथ' थानाय मानसिया बेबायदि पाप खामानि मावनो हामा मिथिबाय उदैयाव जाय प्रेगनेन्ट मानसि प्रेगनेन्ट हिनजावफोरा बेबायदि उदैयाव थाव गथ' थाबोला नंखाय बाथ्रा बुंनो मोना मालानि गाज्रि साननो मोना गाज्रि होननो मोना गाज्रि जानो मोना गाज्रि खालायनो मोना मिथिबाय आरो हाब्लाथ' मालायनि जिउखौबो लानाङा ना बेदरबो जानाङा मिरामिस जानांगौ नों बायदि रायखस नङा मालायखौ गाज्रि बुंनायनि सिगां गावखौ नायग्रो नोंसो पापि प्रेगनेन्ट मानसिया बोरै एसेबां गाज्रि खामानि मावनो हायो आं नोंखौसो नुबाय रावबो मानसिया बेबायदि प्रेगनेन्ट मानसिया बेबायदि गाज्रि खामानि मावा गियो इसोरखौ गावनि गथ'खौ गाज्रि जाजानो गाज्रि माबानो गियो नोंनि गथ' नोंनि उदैयाव थानाय गथ'आलाय मा फोरोंदों बेलाय मा फोरोंगासिनो नोङो उदैयाव थानाय गथ'खौ बेथ' गाज्रिसो सोलोंगासिनो माथो नों गाज्रि मावगासिनो गथ'आबो फोरोंगासिनो गथ'आबो सोलोंगासिनो गथ'आबो रोंगोन नों बायदिनो गाज्रि जागोन नों बेबायदि गाज्रि आखलफोरखौ गाराबा नोंनि गथ'आबो गाज्रियानो जागोन मिथिबाय जिबौनि उदैनिफ्राय जिबौआनो जोनोम जागोन माब्लाबाबो नेवलाय जोनोम जाया सिथा नों आंनि गथ'नि बागै जेबो बेबायदि गाज्रि खोथा दा बुंसै मिथिबाय आंनिख्रुइ गाज्रि रावबो जानाय नङा आंखौ जा बुङो बुं आंनि गथ'नि बागै बेबायदि दा बुंसै मिथिखा दिम्पोल आं गाज्रि बुङाखै आं रियेलिटिखौसो बुंदों मिथिबाय दानो सम्भालिखा नङाबा नोंनि गथ'आबो नों बायदि जागोन सम्भालिनो हानाय नङा मिथिखा गाज्रि आखलनि जागोन पापि गियान गैयि मानसि गियान गैयि सिख्ला उदैयाव थानाय गथ'खौ नों बेबायदि बुंदों नों सावहोदों आंनि गथ'खौ गाज्रि जाथों होननानै जोनोमखौनो मोनाखै बेखौ नों गाज्रि जाथों होननानै सावहोदों नोङो आं रावखौबो सावहोआखै रावखौबो सावहोनो हानाय आंहा जेबो गोहो गैया मिथिबाय इसोरासो खालायगोन जाखालायो नाथाय आं नोंखौ बुंदों नों मोजां जा नोंनि थाखाय सोरबा सोरबि गाज्रि जानो हागौ मिथिबाय दाबो सम दङ मोजां जानोबा थाबैनो मोजां जा नोंखौ जेबो बुंला होननानै सानदोंमोन आङो मोजाङै थासिगोन गोरोबलायनानै होननानै जे जाबाय होननानै पापानि मोजां मोननायानो आंनिबो मोजां मोननाय आंबो थासिगोन बेबायदिनो होननानै नाथाय नोङो सुद्रिया नों गाज्रिखा नों गाज्रि मानसि सेवनाय गोसोनि मानसि सेवग्लिनाय नों माब्लाबाबो मोजां जानो हाखाया नों रनिखौ खाना मानसिखौ बेबायदि लागाय आंनि न'निफ्राय होखारहरदों पापाखौ लागायनानै नों बेबायदि फिथाइखौ मोनखागोन खाना मानसिखौ बेबायदि आलाय सिलाय खालामनाया नोंबो मोनगोन मिथिखा आंखौ जानला मोनला दाय होनाङा मिथिबाय गावबागाव बिफानियाव सोंहैथां आंखौ जेबो बुंनो फैनाङा आं जेबो होनाखै रनिखौ मिथिखा सोंहैनो हाया बिफाफोरनाव सोंहैनो हाया सोर मा बुंदों आंखौ दा बुंसैहाय मोजां जा प्रेगनेन्ट मानसिया बेबायदि गाज्रि खामानि मावनो मोना मिथिबाय गावबागावखौ नायग्रो बिनि उनावसो आंखौ बुं आं जेबो पापनि खामानि मावाखै आं जेबो पापबो नांखाया मिथिखा मानिबा आंनि गथ'खौ साव होनो फैदों बेयाव सालिखौ खिस्रायनाय गोबानायनो मुलि बिस होनाङामोन आङो बिखौ थैनाय बिसखौनो होथारनांगौमोन खोमा आङो बेबायदि मानसिया आंनि संसाराव आंनि जिउ लामायाव आंनि लाइफआव जेथोसो सिनायाखै आं मा खालायदोंमोन बिजों बांद्राय दा खालायखाहाय आंजों एबार खेबसेयाव खिस्रायनाय नङा बारा खालायबा उदै सानाय खिस्रायनायनि होआ एबार डाइरेक्ट सायाव थांखानायसो होखागोन मिथिखाहाय सिख्ला खोनासंहाय आंनि फिसाजोफोरखौ आं हले आर्मि पुलिस बेफोरनो हरा दे बुंखाबाय दानो मानोलै मा जालायखौ बियालाय आरो दानो साननो गोनांलाय मा जादों बेफोरखौलाय फिसाजा गिराखैयानो आरो बेफोराव खामानि मावनो थांनायखौ आं मोजांसो मोनो आर्मिफोरखौ बे CICF मायबा मायबि SSB गोबां दङना बेफोर हादोरखौसो रैखा खालामनो थाङो आंथ' गावसो थांनो नाजादोंमोन बिराद नाजाथारदोंमोन आं थांनो आर्मि जानो बिराद लुबैथारमोन नाथाय आंना आखायानो फारसे माबा बायगारनाय ना अबाव आखाइ बायनो नोंहालाय आखायानो बायाखै माथो नङालै मायबा ओरै सिद्दा खालायबा माबा आखाया देमबा मोनानो आंनाव माबा आखाया ओरै देमोना बेनिखायनो मोनासै नङाबा आंनि सिमांसो आंबो आर्मि जानायनिसो सिमां सुजियोमोन फिसाजोफोरा आर्मि जाबायसो मोनब्लाथ' आं मोजांसो मोनगोन नों फाखरन माबोरै बिदों नोंलाय मा फिसाजोफोरा आर्मि बनबा मोजांसो मोनो मोजां मोना आं आगोलसो मोजां मोनो दा बेफोरखौ मोजां मोना नांथारा आंनो आर्मि जाबायसो मायबा जाबायसो बेफोरखौ नाङा दे आंनो आर्मि पुलिस बे डिफेन्सआव मावनाय साख्रि बेफोरखौ नाङा आंनो बेबायदिखौ हरखाया दे आङो बुंखाबाय खिन्थु मा बेफोरखौ सिमां सुजुना दों नोंलाय इसोरनाव बिनाङा बेफोरखौ नाङा आंनो बेबायदि बिजामा दे फाग्लिलाय बेफोरखौलाय जों मा मिथिगौ सोर माबायदि मोनगोन सोरनि जरा सोरनि अबाव बानायनानै दोनदों मालाय इसोरासो मिथिगौ नोंसो जाम्बा मेलेम खारै जाग्रा थास' जाग्रा नोंसो जाम्बा मेलेम आंनि फिसाजोनि किस्मतखौ खाफालखौ आंनो दागोन आंनि बायदिसो जागोन रावबो इसोरनि दानायजों जाया मिथिबाय हरा माने हरानो है नोंहालाय मा बाथ्रा गैया खोथा गैया बेफोरखौलाय दिहुनलाबायदों मालानि बाथ्रा बेफोरलाय बेसे सम दंबावो फिसाजो हाबा जानो दासो उन्दै दाख्लैबावैसो मोजाङै मा फरायनो रोंहांदों स्कुलाव थांहांदों नोंहालाय मा बेफोरखौनो बुंबाय थादों मा अरजादों नोंहालाय मा अरजादों नोंहा नोंखौ सैमा फाग्लायानो अरबाय खोमा
नाङा फाङा जानला मानला खोथाफोरखौनो रायज्लायगोन खोथाफोरखौनो बुंगोन आरो बेयाव रागा जोंगोन खर' दावरावनो मानसिया बुंखादों आरो आंहा सिमां सुजुखादों फिसाजोखौ लानानै सिमां सुजुनोबो मोना नामा ओरैनो जोनोम होगारदों नामा आं फिसाजोखौ आरो थाबावबाय फिसाजोनि हाबा हरनाय बिनि जिउनि थांखि बियो मा खालायगोन मामोन बियो आंनि बायदिसो जागोन नोंनि साननाय बायदि जाया फिसाजोनि साननाय बायदि जाया बुंखाबाय आंसो जोनोम होदों उदैयाव 9 मास मानि लानानै आंसो फेदेरदों फोलावदों जोनोम होदों नोंसोर खालामाखै बारनि सिथा ओइ नाफाङा दावरावसोलै मानसियानो मा सानो मा मायो खर'फोराव मा सोलिबाय थायो मा मायो मा बुङो हमनोनो हाया बे सासे हिनजावखौ आं माबा फंसे खोथा दङ रायज्लायनो फै होननानै बुंबाय माबा बिखौसो बुंबाय बे माबा खोथा नामा थां मोसौ बोराय मालाय हिनजावनि खिबु नायथां गोरोन्थियावसो मोनफ्लांथारदों आंबो नोंखौ बेखौ बिसिनायाव दोननो हानायब्ला बिसिनायावनो थाथोंसै बियो दसे बिखौ बेबायदि दोनबाय थानो हानाय नंला बिखौ सिपिआर होआब्ला बे मोजां जानाय नंला बेखिनि फार्स्ट एडखौथ' आं होनो नांगोन नङाब्ला बे सिख्लाया बासिनाय नङा एसेबां समथ' दोनबायानो आं बेखौ सिरि मोनगोन खोमा होननानै सिरिखौनो मोनला माथो गोबावथार सम जाबाय बेखौ सिपिआर होनोसै जानाय नंला नेबाय थाब्ला खोथाया गाज्रिसो जागोन खरा मावदों दस ओइ सिखालाय कमन गेट आप ओइ एसे सिरि मोननाय बायदि मोनदोंमोन माथो आरो बेयावसो जाफिनबाय ओइ सिपिआर थारसै दे मा बेफोरलाय मा गोग्लैना दं बेफोरलाय दै बथल जाग्रा बुस्थु मा बेफोर सोर लाबोना गानना दोनखो बेयावलाय सोर मा जानो लाबोनानै बेयाव बेबायदि दोनफैदों बेबायदि जाफैग्रा मानसि रावबो गैया माथो बारहुंखायाबो न'आवनो जायो आरो पद्मायाथ' बेबायदि लाबोखाया रनियासो बेबायदि बायजोआव थाबोमा रनिखौसो गोसोखांबाय आं बेफोरखौ नुनानै आबा रनियासो बेफोरबायदि खालायोमोन जाग्रा बुस्थु जिनिसफोरखौ बेबायदि आलाय सिलाय दोनोमोन जेरम मेरन आबा अबाव दंहैयो नोंसो आगोल बेफोरबायदि खालायोमोन आबा पद्मा नै बेफोर जाग्राफोरखौ सोर आलाय सिलाय खालायना दोनफैदों बेयाव नै लांफै बेफोरखौ साफा खालायफै माबोरै साफा खालायफै गाज्रि नुदों जायगाखौ रनिया मबाइलखौबो गालांदों लाङासै बियो मानो बिदि मानसिफ्रा मानो इसेबां गाज्रि मानसिफ्रा मानो बिदि मानसिजों मानसि मानो अनलायनो रोङा मानसिजों मानसि मानो मुगैलायो मा जागौमोन बे साननैसो जोंहानाव रनिया थाब्ला मा जागौमोन बेसेथो जागोन दे बियो बोथिनै जागोन एसे जागोन मा जागोन दे बेखिनि जानायावनो जोंहानि एसेबां खर'र थाखानि धोन सम्पतिया जोबगोन नामा सोर दङ देनाय जोंहानि न'आव मानसियानो गैखाया मानो एसेबां गाज्रि गोसोनि मानसिफोरा बे साननैसोआनो थाबाय दे माथो जानो मानसिफोरा गावखौल' सिनायमारो सेल्फिश मानसिफोरा रावबो रावखौबो सैमारा बे संसाराव बयनिख्रुइबो गाज्रि माबा जिनिस दङब्ला जिब जुनार जिब दङब्ला बे मानसियानो मानसिनिख्रुइ गाज्रि जिनिस गाज्रि बुस्थु गाज्रि जिब रावबो गैया मानसियानो दिनै आंनि न'आबो न' नंलासो आंनिबो रावबो बाथ्रा खोनासंला बे न'खराव आंबो थाङै मालायसो जाबाय बेसे नांज्लायबावनो आरो बेसे मा खालायबावनो आरो आंनि बिफाखौबो बे जादुगरनिया बे 2 नाम्बारिया जादु लगायबा मायबा मेजिक खालायबाय बियो जादुसो खालायबाय बियो आंनि बिफाखौ बिनि आखाइनिफ्राय गनोनो रोंला बियो बिनि बाथ्राखौल' खोनासंथारो आंदि बिनि फिसाजो बेखौ बावगारबायानो पापाया आयै मानो नों आंखौ गारनानै थांखो पापाया आंखौ अनला नों आंखौ मानो उन्दैयावनो गारनानै थांनाय दिनै आं हारसिं जाबाय गावनि होननानै बुंनो रावबोआनो गैला रावबो सापर्ट खालाया आंखौ पापायाबो मालाय बै हिनजावनिसो जाबाय दाथ' मालाय फिसाला जागोन होननानै बेसे रंजागासिनो फिसाला दं होननानै बुंबाय थायो उदैयाव जाथों देनाय आं बेखौ गाज्रि मोना बे आंनि फंबायानो जागोन फिसाला जाबाबो थेवबो बेबोथ' गुबुनसो जागोन ना बिमा गुबुननि आंखौथ' ओरैनोबाबो सैखानाय नङा बिनि बिमाया एसेबां गाज्रि आखलखौसो फोरोंखागोन बियो आंनि बारगा गाज्रिसो बुंगोन बे जोनोम जाबोब्लाथ' आरो पापाया आंखौ सिनायानो नंला
ओरैनो फिसाजोनि फाग्लागा बाबाया बे हिन्जावा बिनि फिसाला होबाब्लाथ' आंखौ आरो बाबाया सिनायनायानो नंला सोर होननानैसो सोंगोन आंखौ खिजानि आंबो थानो सुखुला एसेबो बेयाव रनि थासान्दि आं एसे मोजां मोनोमोन गावनि सोरबा दङ लोगोबाबो लोगो होननानै साननानै आं गावनि सानो गावनि मोनोमोन रनिखौ रनि थानायाव एसे खुसि मोनोमोन आं दा रनियाबो आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जाबाय आंनि जिउनिफ्राय रनिखौबो होखारहरबाय थानोसो सुखुवाखै आं र' पार्टिसो खालायहैगोन दा आङो दिनै हरसे लोंगोन आं लोगोफोरजों थांनानै र' फैखालाबो आङो थांनि र' आङो नायनि आङो पापाया आंखौ नागिरा गोमानासो थायो बबावबा गोमानासो थाहैनोसै खोमा आङो दोक्खो लोंगोन र' आङो जेनिखौ फन खालायनो र' जेनिया दंना गैया बबावबा थांनानै पार्टि खालायनोसै आं बे न'आव थाब्ला आंहा खर'सो गिदिङो थाथों दे पापाया बे हिन्जावजोंनो थाथों खुसि रंजा खुसि हिन्जाव फिसाला बेफोरजोंनो खुसि थाथों आंनि मोजां मोननाय आंनि खुसिया जेबो मेटार खालाया बे न'खराव आं थैयोसो थाङोसो जेबो मेटार खालाया था नोंजोंनो रंजा खुसि बारहुंखा मा खालामदों नोङो आयै नों मा खालायदों नों बेफोरखौ सोर सिख्ला बियो मा बेफोरो मा खालायगासिनो नोङो हो आयै माबा आं बे जिउनि सिख्ला माने बे सिख्लानि जिउखौ आं रैखा खालामगासिनो आयै मा जिउनि मा सिख्ला मा रैखा खालामगासिनो हो सिखारदों नोङो मा मोनदों नोङो नों बेफोरखौसो सोलोंगासिनो बेफोरखौसो खालामगासिनो नोङो आं गैयाव नों सिख्ला लाबोना बेबायदि खालामगासिनो नोङो थारमाने नों बेफोरखौसो खालामगासिनो हो नोंनिफ्राय बेफोरखौ एक्सपेक्टेसन खालामाखैमोन आं बेफोरबायदि नोंदि बेबायदि खालामगोन सिमाङावबो सानाखैमोन आं नों सिख्ला लाबोना रुमाव बेबायदि खालामबाय थादों आं सानाखैमोन आं नों बेबायदि खालामगोन होननानै नों आंनि गोसोखौ सेफायबायाबा नोंबो बेबायदिसो जाबाय बेफोरखौसो सोलोंगासिनो नोङो आयै नों गोरोन्थि सानदों बेबायदि जेबो नङा आं बे सिख्लानो आं हमजानायखाय दा बेफोरबायदि बुंदों हो मा बे सिख्लानो सोर सिख्ला बेयो ओइ बासारि सिख्ला सोर नोङो बोरमा फान्थि सिख्ला नोङो आंनि न'आव फैनानै आंनि फिसाजोजों नोङो बिसिनायाव उन्दुफैदों लाजि गैयि सिख्ला सिखार नोङो उथिदोंना बाजारि निलाजि सैमा बांग्राय दाबो उन्दुनानै दोङो सिखारदों आयै नों माने खानाय साबोसै बै लाबोगोन नोंखौ बोस्लिं लांगोन आं फै मालानिखौ मानो खोनासङा नोङो मानो सिगाङावनो रागाल' जोंग्रोयो नोङो आयै आं मायबा बुंगासिनो नोङो आंनिखौथ' खोनासं मा नोङो आयै एंगार होनदों नों आंनि बाथ्राखौथ' खोनासं बे सिख्लाया सिखारा